खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 जुलाइ बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा मोजां हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनगोन। नखराव बयनिबो गोसोआव रंजाखांनाय फैगोन। वृष राशि। गावनि गोसो बायदियै नोंथाङा सोलिनो नाजागोन। गावनि अहंकारावनो आखायाव थाखानाय रांखावरिया जोबस्रांलांगोन। मिथुन राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानानै बायदि गोबां गियान सोलोंनानै लानो हागोन। रां आरजिनो खाबु मोनगोन। मोजां सान। कर्कट राशि। हरखाबै नोंथांनि देहायाव बेराम आजार जाखांनो हागौ। देहाखौ गोबां खस्थ' मोननांगोन। सिंह राशि। नोंथाङा बायदि हाबा मावनो खाबु मोनगोन। नखराव इयुननि थाखाय धोन दोनथुमनानै लानो हागोन। कन्या राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनानै लानो हागोन। गोसोखौ दिदोम आरो सान्थि मोनगोन। तुला राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिफोराव जेंना नुजाथिगोन। सुथुरा नोंथांखौ सोफै खालामगोन। वृश्चिक राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायनानै थानाय मिजिंआ फैमाल जागोन। गोसोखौ जोबोद गाज्रि मोनगोन। धनु राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन। गोबावनिफ्रायनो आंखालजों भुगिनांनाया जोबस्रांगोन। मकर राशि। नोंथाङा नाजानायनि गोदै फिथाइखौ मोनगोन। नखराव बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। कुम्भ राशि। इयुननि फारसे सानहरनानै नोंथाङा उसाव बादाव जागोन। दाबसे जायगायाव दलरै थाथेरनो गोसो जानाय नङा। मीन राशि। गावनि थांखि होसोनायाव नखरनि सुबुंफोरानो बेरेखा महरै गसंथेगोन। असान्थिजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।